दा बे समाव जों दिनै बे गोथार सान मंगलबाराव जोंनि बोखावि लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय नैबे जोंनि जनाय बियाब बाथौ थानसालियाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा दावबायदिंनाय हाबाफारि लानानै जोंनि बे बियाबाव सफैनो हादों आरो बेहाय सफैनानै जों दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों जे दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा जाय दावबायदिंनाय हाबाफारिजों जोंनि गेजेराव माखासे धोरोमनि खोथा सावरायबाय, माखासे मोजां बोसोनफोर होलांबाय, जों बोरै सोलिनांगोन, जों बोरै सोलोंनांगोन, जों बोरै फोसाबनांगोन आरो जों बोरै जाफुंसार जानांगोन बेफोरनि सोमोन्दै गुवारै सावरायनायनि गेजेरजों जोंनि गासै रायजो राजाया गोबां बाथ्रा मिन्थिनो मोनबाय। दा बेनि थाखाय जों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोन, गागि आफाद बिथांमोननिसिम जों जिल्ला गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। दा दिनै जोंनि बोखावजाय लखिमपुर जिल्लायाव बाथौ धोरोमनि फारसे जोंनि जिल्ला गौथुमा जेसेबां हादों एसेबां माखासे नांथाब नाजानायनि गेजेरजों माखासे सावरायमेल आरो माखासे फोरबोफोरनि गेजेरजों जोंनि जिल्लानि गासैबो बाथौसाफोरखौ मोनसे सांग्रांथि मेल लानायनि गेजेरजों जों जेरैबायदि दैदेननांगौ बेबायदि दैदेनथ'दों आरो बेनि गेजेराव जों जोंनि गेजेरनिफ्राय आगोलाव माखासे जोंनि बाथौ बर' फिसाफ्रा गुबुन धोरोमाव थांनाय माखासे बाथौसा बिथांमोनखौबो जों जोबोद बुजाय बरायनि गेजेरजों जोंनि धोरोमाव लाबोफिननो हादों। जों दा जिल्ला गौथुम हिसाबै बेखिनिखौ जों मावनो हादों। जोंनि बे लखिमपुर जिल्लायाव जों माइनाव आफादा गोबां नाजाबोनाय दं धोरोम फोसावनो थाखाय, नाथाय बे धोरोम फोसावनायाव बिबान मोननायनि सिगां लकडाउन जानायलाय माखासे खामानिखौ मावबोनो हायाखै। मोनसे थांखि दङ माइनाव आफादनावबो, जोङो गासैबो बियाबाव हाबनानै जोंनि माइनावखौ फोसाबनाय, धोरोमारि बिथिङाव गासैखौबो लाफानानै फोसाबनाय बा फोसाबनाय खामानिखौ मावनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। जोङो सम बादियै समखौ नायनानै बे खामानिखौ मावलांगोन होननानै जों आसा खालामदों। माइनाव आफादा दिनै आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लायाव दिनै गंफ्रोम बियाबावनो जोंनि आर'जफोरा गासिबो सांग्रांथि होननानै बुंजायो। मानो होनोब्ला बिथांमोना थांनाय बोथोरफोराव मोजाङै आर'जफोरनि बेलायाव रोङामोन। दा जोंहा नैबे सम बायदि नै दा बोहैथि समाव जोंहा गासिबो बियाबनि गंफ्रोमबो बियाबनियानो आर'जनि बेलायाव जोंहा सांग्रांथि जाबाय आरो जोङो सिगाङावबो आर'जनि बेलायाव जोङो हाबा बेफोरबायदिनो बान्द्रा आसारफोराव जोङो थाङै थाङै आर'जखौ गाबहैनाय बेलायाव बिथांमोनखौ जोङो रायजो राजाफोरखौ लाफानानै जों आर'जखौ गाबोमोन आरो बिनि बेलायाव जोङो जोंनि बे थानसालियाव बियाबनि थानसालियाव लेंहरनानै बिथांमोनखौ जों आर'जफोरखौ एसे फोरोंनाय बेलायावबो जोङो बिथांमोनखौ गोसो होहोबोदोंमोन। बिनिखायनो दा बिथांमोना आर'जखौ मोजाङैनो गंफ्रोमबो बियाबाव हाजोब्बाय होननानै जों माइनाव आफादा बुंनो हायो। माहारिनि हाबाफारि लानाय बेलायाव बेनो जाहैबाय जोङो बिबान मोननाय समाव सिगाङाव जोङो जिबायदि थांखि लानानै जोङो हाबाफारिखौ मावनो होननानै जोङो आगान सुरदोंमोन, बे थांखि लानाय बेलायावनो जोंहा बोसोरनै लकडाउनाव जोङो जस्रोनानै थानाय बायदि जादों। थेवब्लाबो जोङो बेनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो फोरबोखौ जोङो गागि आरो लाइमोन माइनाव जोङो जथायै जोङो फोरबोफोरखौ मोजाङै फालिबोगासिनो दं आरो दिनैसिमबो जों फालिगासिनो दङ। बिमा माहारिनि लोगो हमलायनाय सावरायमेलखौ जोङो बे साननैसोनि गेजेरावनो जोङो सावरायनानै थि खालामगोन। बबे बियाबाव जों खुंनाय जायो बेखौ जोङो मेन आफादजों सावरायनानै थांखिखौ लानाय जागोन। नैबे हाबाफारियाव जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय जनाय बियाब नैबे गोजोनपुर गामिनि गोथार बाथौ थानसालियाव मिरु गौथुमनिफ्राय नुजाथिफैनो हानाय लाइमोन बिथांमोना जेरै दिनै जाबायदि थांखिखौ लानानै फैदों, दिनै फोसाब सोलों जौगाखां बे मोनथाम आयदायाव बिथांमोना दिनै थांखि लानानै फैनायाव जोंनि नै 7था बियाबनि फ्राय गासिबो रायजो राजाया बिबानगिरि बिथांमोना नुजाथिफैनो हादों। बिनि बेलायाव मिरु गौथुमखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। मानो होनोब्ला बिथांमोना बेसेबांबा
खस्थ'नि गेजेरजों दिनै जोंनि बाथौ धोरोमारिफोरखौ बाथौ हारिखौ सांग्रांथि आरो धोरोम फोसाबनाय फुवारनाय फेहेरनाय फोजौनायाव बिथांमोना आगान सुरनानै दिनै गावसिनि गोसो मोदोम देहा सोलेर जिउखौ बाउसोमनानै बिथांमोना जाबायदि आगान सुरबोदों बिनि बेलायाव जोंनि आन्दिबायदे लखिमपुर जिल्लानि जानानै आं माइनाव आफादनिफ्राय जानानै रोजा रोजा बिथांमोनखौ